आगैमोन आं एसेबां गाबज्रिबाय नोंखौ आंलाय न'आवसो गैया सानदोंमोन आब' इमि औ आगै नायलाय आगै आं नोंसोरनो मा लाबोदों आगै आदै आरो मादैमोनहालाय ना न'आव गैया नामा आदै मादै नायलाय सोर फैदों आगै माथो गैया नामा मादै आदैमोनहा आच्छा बुजिबाय न' सिङाव दं दा आगै आब' आरो आफाया र' आगै आंनो सारप्राइज होनोसै आदै आरो मादैमोननो न' सिङाव दं दा र' आं थांनि आब' रथ' आब' गथ'आलाय दिनै मानो एफा सिरि बिब'खौ नुनानै खुसिसो जानांगौमोन धै मबाइलखौबो बेसे नायबाय थानो बांद्रायखौबा बरिंसो मोनलायलाङो बे नायनायखौनो नायबाय था मासे बरिं जालांखोलै लायबालाय सिगाङाव माबायदिमोन नों जुरि आरो दा माबायदि जालांखो मालाय बयबो इउटिउबार जाजोब्बाय आंबो सानलायलाङो आंबो इउटिउबार जानोसै नामा आंजों जानाय नङा खोमालै दानाथ' जिउआनो माबायदि जालांखो ना मोजांखौनो बेरायनो मोनो ना लोगोफोरजों इन्जयखौनो खालामनो मोनो जुरियाय आफा जुरियाय औ आफा मा जाखो आफा जुरियाय मा जादोंहाय मा जानो माने माबाफोर जादों नामाय जानो माने आफा जायाखैथ' बिदिबा दाना मानो सिरि सिरि थासैहाय माथो सिगाङाव बिराद मिनि खुसि थायोमोन आइनो आफा आं दाबोथ' मोजाङैनो दंना आं हेपियैनो दङथ' आफा आं बेखौथ' मिथिया आइ नों मा जामारदों नाथाय आइ माबाफोर बुंनांगौ दंबा बुंना लाय जागोन आफा दे बिदिबा नों जिरायथ' आइ दे नोंसोरो जा बियो बेखौनो होखायो आं आइ आरो मादै माबोरै आगै माबोरै बिदि जाखो औ आब' आगै नोंसोरजों थायो आगै आंखौ निमाहा होदो आगै नोंसिनि नांगौ समाव आं नोंसिनि खाथियाव थानो हायासै आगै नों जेबो सिन्था खालामनाङा आगै आं फैबायना आब' मालाय बर'सा आरो आगै एमिमोनहासो खाफाल गोनां मालाय बेसेरा जुरि नोंहासो लाबानो गैया नों जुरि बर'सा आरो आगै एमिनि सोलियाबो मालाय गैथारलानो नाथाय जुरि's back औ नानि आब' आरो गुमै थांनायनिफ्राय रानिया आंजोंनो दंगासिनो माथो खालामबावनो कर'ना बेमारानो आब' आरो गुमैखौ लानानै थांबाय मा आदै आरो मादैया कर'ना बेमार जादों औ
डक्टरफोरनावबो गोबां नायदोंमोन नाथाय मा खालामनो आगैखौ आं लानानै थांसै न'आव दिनै आंनि बे जिउआ आदै आरो आदैनि होनायसो आगैखौ आं लांगोन नानि जोंना न'आ बेनो आरो दिनैनिफ्राय बियो नोंनिबो न'सै आगै नों थानो मोजांथ' मोनगोन ना आब' नोंसिना न'आ एफा मोजां थुदे आगै आं नोंखौ नोंनि रुमाव लांनि आब' नोंस्रा सोर सोर दङ जोंहा बांद्राय बुरजा गैया आगै आं दं आंहा आब' सासे दङ आइ आरो आफा दङ थुदे आगै दा रायलायबाय थानोसै थ' इमियाय बे गथ'आलाय सोर जाखो आइ आफा बियो दिनैनिफ्राय जोंनावनो थासिगोन मा औ आफा नाथाय आइ सोर जाखो बे गथ'आलाय आफा बियो आंखौ जाय मोनलांदोंमोन आंखौ जाय आदै आरो मादैया मोनलांदोंमोन बे गथ'आ बे आदै आरो मादैनिनो फिसासो नाथाय आइ बेबायदि हरखाबै जोंनाव थासिगोन माने आफा बे आगैनि बिमा बिफाया बे बुहुमाव गैला मा औ आफा बे कर'नाया आदै आरो मादैखौबो सेनानै लांबाय बे आगैखौ माबोरै हारसिं दोननो आफा मोनसे समाव जाय आंनो गोदान जिउ होदों आदै आरो मादैया आंनि थाखाय जाखिनि खालामदों दिनै आं बेखौ सुख'फिननो मोनसे खाबु मोनदों आफा प्लिज बे आगैखौ जोंनावनो दोनदोना आगैया माबोरै हारसिं थागोन खोनानानै जोबोद दुखु मोनबाय आइ दे बेयावनो थाथोंसै जोंनावनो थानानै देरथोंसै थेंक इउ आफा दे थांदो आइ रुमाव लांदो हे गारिखौ सालायनो रोङाबा मानो सालायदों नंगौ नामा नोंसो आंनि गारियाव सौग्रावफैदों आं सौग्रावनो वा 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 आंखौसो सौग्रावदों होनबावदों नोङो माथो आंहाथ' मोजाङैनो सालायनानै फैखादोंमोन वा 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 गोख्रै आंखौ सरि बुं आंखौ सिनायाखै नों आंलाय मानो सरि बुंनांगौ आरो नों आंखौ सिनायाखै नोंजों रायलायबाय थानो आंहा सम गैया आंनि आखाया हेगार नोंनि आखाइखौथ' आं हगारा जेरासिम नोङो सरि बुङा गोरोन्थिया नोंनिसो आं मानो सरि बुंनो आं बुङा दा र' दाना थांबावदो नोङो नोंखौथ' दाना थांदो सोरनावबा लिफ्ट मोननो हागौ बाय जुरिजों पांगा लाग्राया बिदिनो जायो नोंखौथ' आं नागारालै दानोखि उन्दुयो आं मा नायनो ओमफ्राय
आयौ बाला मासे गिथावथाव नायबा नायनानै माथो गिनोबो ओंखारबाय मासे गिथावथावलै आयौ हैद जानाय नंलागोनलै नायथ'लालां दा उन्दुनोसो हानाय नङा नङाबा उन्दुनोसै आं नायलाय आंखौ बेसे मोजां नुदों हिन्जाव गोदाननि दख'नाजों नोंबो नुनाय मोनबा